हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो एडिना ब्लग चेनेलाव बरायहरनाय जाबावबाय दिनै आरो फिन खनसेबाव माने आङो गोबाव जाबायमोन भिडिअ बानायाखैमोन माने आङो ओरैनो अल्ड भिडिअसफोरखौ होयोमोन आरो ओमफ्राय दिनै आङो सानदों आङो ब्लग भिडिअबो लाबोनो ओमफ्राय दिनै मोनसे भिडिअ लाबोनोसै आरो आं माने जेबो भिडिअबो खालामनाय जायाखै गोबाव जाबाय ओमफ्राय आं बिराद बादोंबो माने नानियाबो डिस्टार्ब खालामो दानिया बिरादनो जोंनिया ओमफ्राय क्रिसमासबो खाथि जाबायना बिराद प्रब्लेम जालांबाय आं माने बिजि जायो आरोना न'फ्राव एसेबाबो खामानिफोरनि थाखाय ओमफ्राय आङो दिनै एसे ओरैनो माने आङो अमा बिखा संनो नागिरदों ना एवनो नागिरदों ओमफ्राय आबैया लाफा सायगासिनो ओमफ्राय माने जोंहाथ' माइबो गैखाया नालाय ओमफ्राय अब्लाबो माने मानसिफोरनि माइरं बायनानै जायो नालाय अब्लाबो ओंखाम गोरलै आरो बेजोंनो एसे जाथोयो बेजोंनो जानोसै आरो एसेबाबो ओमफ्राय दा बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ लानाय जादों आरो लोगोफोर ओमफ्राय आङो मोनसे प्रब्लेम आरो आङो अल्ड भिडिअसफोर होयो नालाय माखासे सोरबा बुङो आरो मनिटाइज खालामनायाव प्रब्लेम जायो अल्ड भिडिअसफोरखौ होनाङा बेफोरबायदि बुङो आरो नंगौना नङा आं मिथिया ओमफ्राय दा प्रब्लेमा बेनो जानो हागौ माने कपिराइट फैयो नालाय माखासेयाथ' फैया माखासेया फैयो बेफोरनि थाखायनो जानो हागौ माने बेफोरखौथ' बयबो मिथिखायो कपिराइट फैबा प्रब्लेम जायो होननानै बिदिबा आं लोगोफोर एसे आंनि संनायखौ नायलांदो माने बारा मोनायाखैबो अब्लाबो आङो नानिया मोनायाव थाया नालाय बेनिखायनो आं संनो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय दा साबस्क्राइबाराथ' माने एसे बारायबाय थादों माने सिगांनि बायदि जायाखै आरो अब्लाबो लोगोफोरा सोरबाफोर आंनि भिडिअसआव गोदानबा भिडिअफोरखौ गोदानै नायदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै गालांदो नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो बयनिफ्राय सिगां नुयो नायनो बायोबाथ' अरजाला दे जेबो नङा बिदिबा आङो ओंखाम संग्रायाव थांनोसै लोगोफोर नानियाबो गेलेगासिनो बिफाजों दा गाबगोन ना सायखांनानै सुबायानो नै आबैया मालाबानो हास्लाबबायथारखाया आबैजों जोंना आं अमा बेदरखौ देखायनोसै अमा बिखा आरो बेदरथ' नङा बिखा खोमा ओमफ्राय ना नै लोगोफोर नायाबो ओमफ्राय माने ना गिदिरखौ जानबाय होननानै माने फ्राय एवबा बिदिया मोजां जायो नालाय जोंना बांसिन फ्रायसो जायोना बिदि आरो नै नाया ओमफ्राय अमा बिखा नै न'नि गोजा नालाय एसेयानो थैयो आरो लोगोफोर बिदिबा आङो लोगोफोर संबाय थानोसै जा हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरो आङो बारियाव फैदों नै माने आङो दा दुन्दियाथ' दंखायो माने आङो सामब्राम बिलाइ होनो माने लाफा ओंख्रि संगोन नालाय लाफा ओंख्रियाव होनो लांनो फैदों आरो लोगोफोर दा मोनाबा खाजानाय नङा नालाय ओंखायनो खाफैखाबाय आरो आङो जोंनि बारिखौ एसे नायदो दाख्लै आङो मैगं फोनोसै मानोसै होननाया लोगोफोर दा देरजोब्बाय आरो लोगोफोर दा एसे नायदो आरो बेखौनो लाइफ्रा जि आराम जाखाबाय नै ओरैहाय लाइ गोजा नै बैयावहाय बानलु गायदों बै दै होनायाव ओमफ्राय बानलु फान्थाव दं आरो ओमफ्राय नै ओरैहाय अल कफि ओमफ्राय बान्दा कफि दङ बिथिं ओमफ्रायहाय नै बिथिंबो ओमफ्राय बिथिं मुला बेदर जाग्रा दं आरो ओमफ्राय बिथिंहाय नै ओरैहाय लाफा आरो खननै जाजाबाय लाफाया जोंहा गदाय फोखादों नालाय थेवबो खननै जाबाय आरो नै ओमफ्राय दुन्दियाया नै ओरैहाय दंलाबायो आरो नै ओमफ्राय दस्रायावबो फोबावदों आरो ओमफ्राय नै दा आङो बे सामब्राम बिलाइखौ लांनो फैदों नै बेखौ आङो दा बेखौ लांनो फैदों आरो लोगोफोरनि नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ माबायदि नुदों खोन्थाहरदो माने लाफा ओंख्रियावहाय बिदि होबा मोजां मोनो आङो बारिया बेनोसै आरो लोगोफोर बारा बुरजाबो गैया ओमफ्राय मैथा एरियाबो बैथिं दं आरो बानलु एरिया माबा माबिफोरा दंलाबायो आरो बै साइडजों ओमफ्राय दुन्दियाथ' दंखायो आं दुन्दियाखौ खाला आरो दंखायो न'आव बुरजानो आंहा फिसाजोआ उन्दुबायसो दानाबा फिसाजोखौ डिस्टार्ब खालामजानो गिनाया फिसाजोआनो उन्दुबाय आं बिदिबा संहैनोसै लोगोफोर ओरै अमा बिखा एवगासिनो आं नै लोगोफोर
ओमफ्राय अरदाब गंनै बाहायबाय मोनागोन ना नङाबा ओमफ्राय ओरै ना एवगासिनो दा आङो संबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय संनाय खावनायखौबो बेसे भिडिअ होनो ना लोगोफोर गासैबो संनाय खावनायखौनो होबाय थाखायो बेखायनो आङो संनाय खावनायखौलाय मानो देखायबाय थानो होननानै भिडिअ खालामनाय जाया आरोना ओमफ्राय दिनै एसे स्पेसियेल नालाय बेखायनो आङो खालामनाय जाबाय आरो वाव मोनजोब्बाय नै लोगोफोर ना नै अमा बिखा ना ओमफ्राय इयाव लाफा ओमफ्राय ओंखाम संबावनांगौ जानोसै नै लोगोफोर आंहा अमा बिखा ना मानै लाफा ओंख्रि आं माने बारा जानो बायो एसेल' लाबाय ओंखाम गोरलैया जानोसै लोगोफोर दा आङो जानोसै लोगोफोर मोनाबायबो ना ओमफ्राय आं थाब जानोसै दा आङो थाब जायाबा जोंहा नानि दङना नानिया डिस्टार्ब खालामगोनलाय आं जानायखौ देखायलायला लोगोफोर गुड नाइटसै लोगोफोर बाय बायसै आंनि ससे भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउसै बाय बाय